नमस्कार नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि नैबे बिफांनि दालाइ बिलाइनि सेवनाय हासार बिफांनि दालाइ बिलाइखौ जमा दोननानै बेखौ फेसेवनाय जादों। टमेट' गायनायाव बे हासारखौनो बाहायनाय जादों। बिफांनि बिलाइफ्रा आरो दालाइफ्रा मोजाङै सेवदों नायदो। नैबे ग्र' बेग मानि प्लास्टिकनि बेग बियो, बेहाय टमेट' गायदों आङो। बे प्लास्टिकनि ग्र' बेगआ अनलाइनाव एभेलेबेल, बयबो अर्डार हरनो हायो। बेखौ बेलकनियाव दोनदों। टमेट' बिफाङा अखाजों गाज्रि जायो, ओंखायनो अखा हायोब्ला प्लास्टिक खोबनानै दोननांगौ जायो। नैबे प्लास्टिकखौ अखा हायोब्ला खोबनानै दोनो। नैबे बेगखौ हायाव दोनदों, बेहायबो प्लास्टिक खोबनो हानाय बादि खालामनानै दोनखादों। अखा हाबा प्लास्टिकखौ खोबनानै दोनो। नायदो। बयखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय। दिनै बेवहायनो फोजोबनोसै। गोजोन्थों।